दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे बागानसालि बाथौ थानसालिनि इनिसियेटिभआव बिराद बाथौ आर'ज एबा गेदेरथार बाथौ आर'ज आरो खेराइ हाबाफारि लादों आरो बेयाव स्पेसियेलि जोंहा मानगोनां आसाम बिधान सभानि स्पिकार बिस्वजित दैमारि बिथां आरो लोगोसे महिम चन्द्र बसुमतारी आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गासै दैदेनगिरिफोरनि गोब्राब आरो मोनसे गिदिर नाजानाय आरो दिनै मोनसे जाफुंसार महर मोनदों। सानथामनि हाबाफारिनि दिनै नैथि साननि हाबाफारि बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ हांख्रायदों आरो हांख्रायनाय बायदियै जोङो बाहागो लाफैदों। गाबोननो जोबथा हाबाफारि जों मिथिनायाव दा आङो गिबियावनो गासै बाथौ सिबियारि बर' आइ आफा रायजो राजा बिथांमोननिसिम नैबे बाथौ आर'ज आरो खेराइ हाबाफारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनाय आरो खर' गंग्लाय खुलुमनायखौ आं बावहरदों आरो लोगोसे नैबे आर'जनि हाबाफारिनि गेजेरजों आनान गसाइ आफा इसोर बोराइ बाथौनि बोर आरो अननायजों बर' हारिया जि मोनसे बेयाव मट' लादों खौसेथि आरो गोजोननि थाखाय बिराद बाथौ खेराइ आरो आर'ज बे जाफुंसार महर मोनथों आरो जों खौसेयै गोरोबनानै हारि हिसाबै जों थांना थानो हायो आरो लोगोसे गोजोन आरो अनलायनायनि गेजेरजों हारिखौ जोङो जौगाहोनो हायो। बिनि थाखाय आफा इसोर बोराइ बाथौआ अराय बोर सारस्रिहरो बेखौ आनान गसाइनिसिम आर'ज गाबबाय। बे हाबाफारिया मोनसे गोदान इनिसियेटिभ आरो बिनि गेजेरजों हारियाव मोनसे कनसियासनेस फैगोन। जों बिजाबाव फरायदों जे बाथौ धोरोमा बर'नि गुदि आरो गोजामसिन धोरोम जेब्ला जोङो गुदि फरायसालियाव फरायदोंमोन आरो जोंनि आबै आबौआ बुंनानै गालांदों जे जारिमिन मोनासै समनिफ्रायनो बर'आ जेब्ला रायजो खुंदों राजा दङमोन आरो बे हायाव जोङो रायजो जाजेनगिरि जोङो थागिबि आरो बे समनिफ्रायनो आफा इसोर बोराइ बाथौ बा बाथौ सिजौखौ बिथा खालामनानै आनान गसाइखौ आर'ज गाबबोदों आरो दिनै बाथौ महासभानि गेजेरजों बाथौ सिबियारि बिथांमोना बुहुमाव जेराव दङ भारतआव आसामाव बड'लेण्डआव खौसेयै हारिनि आरो समाजनि जौगानाय खौसेथिजों लोगोसे समाज फोसाबनाय समाजनि गेना गोरोन्थि समाजाव हिंसा हिंसि आरो समाज बेरेखा हाबाफारि जेरै फेग्रा मुवा जानाय ड्राग्स आरो बायदिसिना जि जौ जुवानि बाथ्रा बेफोरखौ गैया खालामनानै धोरोमनि मोनसे आध्यात्मिक सिन्तानि गेजेरजों बेरेखा आरो धोरोमनि बारगा हाबा मावग्राफोरखौ धोरोमनि बेन्दोङाव लाबोनानै बिथांमोनखौ समाज आरो आध्यात्मिक सिन्तानि इसोरनि बाणीफोरखौ फोरोंनानै बुजायनानै मोनसे सोद्रोम गोनां आदर्श समाज आरो हारि दानायनि थाखाय बिथांमोना हाबा मावदों आरो बे बेलायाव बिथांमोना जिखिनि मावबोबाय बेयाव थारैनो जाफुंसार महर मोनदों। उनाव बर' माहारि दानायाव बिथांमोननि जिखिनि बिहोमा बाथौ गौथुमनि जि बिहोमा बाथौ सिबियारिफोरनि बिहोमा बे जेब्लाबो जुगामि जानानै थागोन आरो बिथांमोना जेसेबां हाबा मावगोन समाज आरो हारियानो जौगागोन आं बेखौ जेब्लाबो फोथायो। दा बेखायनो हारि मोनसेया थांना थानायाव गासैबो गौथुमफोरनि जोंनो मदद नांगोन। बर'आ गुबुन गुबुन धोरोमाव दङ जोंहा हारि हिसाबै गुबुन गुबुन धोरोमाव दङब्लाबो हारिया जोंहा मोनसे आरो हारि हिसाबै जोङो थांना थाबोदों आरो थांना थानांगोन। जोंनि बुजिनायाव जोंनि साननायाव हनायाव जोङो जेब्लाबो खौसेयै दङ जोंनि गेजेराव जेबो गेना गोरोन्थि सानलायनाय गैया। नाथाय गुदि आरो गोजामसिन धोरोम हिसाबै बाथौनि आर'ज आसार खान्थि नेमखान्थि समाजखौ बेंनाय समाजखौ मोनसे दिशा होनाय बे बिथिङाव बाथौ धोरोमा जेब्लाबो पायनियर रल लानांगोन जेब्लाबो आगदारि गिबिसिन रल लानांगोन आरो होमब्लानो बर' हारिनि जिउ खुंनायाव थांना थानायाव हारि हिसाबै जोङो जेब्लाबो गोग्गानानै थांना थानो हागोन आं बेखौ फोथायो। दा बेखायनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों हारियाव गोजोन आरो खौसेथि अनलायनाया बांगोन आरो आर'जनि गेजेरजों बर' हारिया मोनसे गोदान सक्ति मोनगोन होननानै आङो फोथायो। आं बेखिनिखौनो फोरमायबाय।